माने हिनजावफ्रा मानो फिसाइ थासेयावबो गुबुन फिसाइ लायो आं बेखौ खोन्थानो सानदों आरोखि माने बेयाव हिनजावफ्रा बांसिनखाय हिनजावफ्रा जेब्ला फिसाया आहार जाफुयोना 3 मास 4 मास 2 मास बे समाव फिसाखौबो फिसाइखौबो गारनानै गुबुन हौवा लायो नामा लायो दा लाया जेब्ला फिसाया 10 बोसोर जायो 5 बोसोर जायो बे समावसो गुबुन गोसोथोनानै खारो ओंखायनो सोरनिबा हिनजावा सोरबा फिसाइनिया जुदि हिनजावा गुबुन हौवाजों एसे लिंक लादोंब्ला WhatsAppफ्राव फनफ्राव एसे नोङो थाल मोनदोंब्ला बै समावनो फिसाखौ सासे लाबाव थालिया ओइ समावनो सासे लाबाव आरोखि फिसाखौ होमबा बेस्थ' जाबाय आरो जुदि सानै लानायावबो फिसा सानै थासेयावबो गुबुन हौवाजों लाइन मारिबावनो नागिरो बा लाइन लायो थाल मोनदों नोङो सानै लासेयावबो सानै गथ' थासेयावबो जुदि नोंना हिनजावा गुबुनजों खारफाहां माहां गुबुनजों फन रायलायदों लिंक लादोंब्ला सानै लासेयावबो बिदि खालामदोंब्ला ओइ समावनो सासे लाबाव साथाम जाबाय साथाम जाबाय आरो गथ' साथाम लासेयावबो खारबावनो सानदोंब्ला गुबुनजों रायलायबावोबा गुबुनजों थांहां माहां जाबावोबा ओइ समावनो सासे लाबाव नोंथांमोना बबेबा जायगायाव फिसा साब्रै साबा गोनांनि हिनजावा खारनाय खोनाफेरदों खोनायाखै दा आयु मास्रि बे उन्दै सासे सानै गोनांनाल' खारगासिनो दं साब्रै साबा गोनांना खारफेराखै आरो खारनायबो नङा मानोना हौवाफ्रा साब्रै साबा फिसा गोनां हिनजावखौ लानानै खारा गोसोआ थालिया आं मुलिखौ होबाय आरोखि बयबो खांनाङा जाहोनो हानाय फरायहोनो हानाय हायैनि खोथा थायो जुदि उसुबिदा जाथारदोंब्ला सलुसन खालामनांगोन ना एरকম आरोखि এনেকুৱা जिनिसটো गाज्रिबाय बेवाइफ्रासो गाज्रि मोनखो ना माखो जोंना सेंग्राफ्रा गरमा गरमि हाबा लानाय जायो बांसिनानो आं बेखौ खावलायनो सानदों दिनैनि बे बरबरिनि बाथौ फोरबोआव नैबे मेलायाव आरोखि जेब्लासिमनाखि नोङो सखि फालेंखौ बायनो हाथ'वाखै नों हाबाखौ लाथ'नो नाङा औ मिथिबाय नोङो सखि फालें गंसेखौनो बायनो हायाखैब्ला बे हिनजावखौ मा रोखोम जाहोगोन नोंलाय बेयावनोथ' खारो मोजां जाहोनो हाला मोजां गानहोनो हाला गोदोनायाव सना खोमायाव सना लुबैयोना हिनजावफ्रा मिथिगौ आरो बेबा सखि फालेंफ्राबा माबायदि बिदि जायो ओंखायनो सेंग्राफोरखौ खावलायो जेब्लासिमनाखि नोङो सखि फालें थाखाखौ थाइसे थाइनै खामायनो रोंथ'वाखै लाथ'नो नाङा हिनजावफ्रा खारनो सुबिदा नागिरो आरोखि मोजाङै गोजोननायखौ मोनाब्ला गाननाय जोमनाय जानायफोरखौ मोनाब्ला आरोखि आं गान खनग्रोनि मा सारागाव फैनाय बायदि सिरि थायो ओइ सिनेमाजोंसो गावहरनो सानखो ना माखो लाइटआ गोजा आयु जों रंजानांगौ जों मानसि जाथि अनलायनांगौ मिनिस्लुनांगौ धोरोमाव थानांगौ बांद्राय नांलाय खमलाय खालामनो नाङा बिसि फिसाय बुलायनाय नांलायनाया जोंना बारा जाबाय बिदि खालामनो नाङा जुदि नोङो फिसायखौ बुनांगौ दं फिसायजों बुलायनांगौ दं जेब्ला नोङो फिसाया गोदो उन्दुलाङो 1टा 2टा हर 1टा 2टा हराव फिसायफ्रा बिराद उन्दुलाङोना बै समाव नोङो खनसे थाव सोबा बांद्राय बुनाय जाबाय आरो हिनजावखौबो गोग्गोम बुनो गोसो जादों जेनेबा बबेबा रागाव आरोखि रागाव हिनजावफोरखौ बुनो गोसो जायोना हौवाफ्रा एसे एनै ओरै खामायनाय
डेमेज जाब्ला बिजनेसफ्रा माबा माबि डाउन जाबा जा रागा जोंहोयो हिनजावफोरखौ हौवाफ्रा जुदि हिनजावखौ बुनो लुबैदोंबा एखेबारे बुनो गोसो जाथारदोंबा उन्दुफुनायाव खनसे थाव सोबा आरोखि होमबा जगरा गैला थाम्फै सोमोनलै होनदो आरोखि सिरि होमबा बिदि आरोखि जोङो अनलायनानै थानांगौ आं बेखौ गुरै खावलायहरो गोरोबनांगौ because only human beings are gifted with the ability to smile animals don't have this ability जिब जुनारफोरनाव इसोरा मिनिस्लुनो हानाय गोहोखौ होआखै मिनिस्लुनोबो हाया रंजानोबो हाया जिब जुनारफ्रा दा नों आंनो इसोरा भगबाना अबंलावरिया मिनिस्लुनो हानाय रंजानो हानाय गोहो होदों दा नोङो मिनिस्लुआबा रंजायाबा गोरोबनानै थायाबा बे माने फुसुर निसिना हय जागौ आरोखि लाइफ टु এনেকুৱা जिनिसটো आंखौ जुदि नोङो दिनै मोसौखौ बुङो ओइ मोसौ आं दानो नोंनो 1 लाख होगोन एसे मिनिस्लुसाय होनबा मोसौआ मा होनगोन बिदिसो होगोन नंगौना बिदि होना मिनिनो हागोन बियो जों मिनिनाय बायदि हाया इसोरा भगबाना बिसोरनो क्षमताखौ होआखै जों स्पेसियेल ओंखायनो मिनिस्लुनांगौ आरोखि अरायबो बै नांलायबासो खमलायबासो दालाय लामाफ्राव लोगो मोनलायब्लाबो लामाखौ नायालासे ओरै जार्मान बारिजोंसो ओरै नायलाया दालाय बिदि जानो नाङा एथु आमार खाम नहय आरोखि बिदि